गिबिसिनथारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो फोरबु जिसुनि मुङै जै मासि आफा इसोरा नोंथांमोन साफ्रामखौ बोर होथों आरो बे राव बे बोसोरनि गेजेरजों अरायबो इसोरा नोंथांमोननि गोसोआव बाथ्रा बुंफ्लायगोन नांगौ बायदि दिनै जोंनो राहा लामाखौ होगोन जों साफ्रामबो मिथिगौ दिनै जों ख्रिस्टियान जानायलाय सासे ख्रिस्ट' सिबियारि जानायलाय बे गोथां आफा इसोरखौ दिनै जोङो मोननायलाय जोङो बेखौ बुजिनो नांगौ मिथिनो नांगौ दि आंनि राहा गैयि समाव आंनो राहाखौ होग्राया बे आफा इसोरासो बे मोनसे बरसाया बे मोनसे आसाया बे मोनसे फोथायनाया जोंहा अरायबो थानो नांगौ आंनि राहा गैयि समाव आंनि दुखुनि समाव आंनि निदाननि समाव आंखौ गोजोन होग्राया आंखौ हेफाजाब होग्राया बे आफा इसोरासो दिनै नंगौ नोंखौ मिथिया जानो हागौ बे संसारनि मानसिया दिनै गैया जानो हागौ नोंखौ हेफाजाब होग्रा दिनै नोंहा लोगोआव रावबो गैया जानो हागौ नोंखौ हेफाजाब होनो नोंखौ थुलुंगा होनो नाथाय दं सासे आफा जाया नोंखौ मालाबाबो नागाराखै बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर बे आफा इसोरखौ हामबाय होनो मालाबाबो दाबाव जों मिथिगौ बे मोनसे बाइबेलफोरखौ गितफोरनि लिरनाय 119 नाम्बारनि 105 खौहाय बेयाव बुंदों जाहैबाय नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फो आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय बिनि बाथ्राया बिनि रावा जोंखौ दैदेननायनि देम्फो होननानै बुंदों लामायाव जोंनो स्रां होग्रा जाया बिनियाव बरसा खालामोना जाया बिनियाव फोथायनानै थाबायो बे सुबुङा बे बेक्तिया मिथिगौ दि आफानि हेफाजाब होनाया माबायदि बिनि बोसोनजों जोंखौ दैदेननाया माबायदि बिनि रावजों जोंखौ गोजोन होनाया माबायदि जाय सुबुङा जाय बेक्तिया बे आफाखौ गासै गोसो गोरबोजों फोथायो बे मिथिगौ बिनि बोसोना जोंनि थाबायनायनि लामायाव माबायदि दिनै जोंनो स्रांखौ होयो बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर दिनै नोङो जेखि मावा मानो जेखि खालामा मानो गोसोआव ला आरो गोसोखां दि नोंखौ हेफाजाब होग्रा सोरबा दङ नोंनि गोहो बोलोजों नोंनि धोन सम्पतिजों नोंनि थाखा फैसानि थाखाय दिनै नोङो गोथाङै थायाखै दिनै जोङो हांखौ लागासिनो दङ बे सोरबा साइन्टिस्टआ बानायनाय नङा दिनै जोङो अक्सिजेन लागासिनो दङ उहा लागासिनो दङ बेखौ सोरबा इन्जिनियार सोरबा साइन्टिस्ट सोरबा डक्टरा बानायाखै बेखौ जाहैबाय इसोरासो बेखौ सोरजिदों इसोरासो बानायदों जुदि इसोरा दानो जुदि बे अक्सिजेनखौ बे बारखौ बे हांखौ बन्द खालामोबा दानो जोङो थाम्फैफोर मोस्रोमफोर थैनाय बादि थैलांजोबगोन नांगौ बायदि दिनै जोंनो सान्दुं अखा होदों नांगौ बायदि दिनै जोंनो बार होदों नांगौ बायदि दिनै जोंनि आबादफोरखौ जाहोदों बेफोर गासिबो मा इसोरनि अननायनि थाखायसो दिनै जोंनि बोलोनि थाखाय नङा जोंनि बोलोनि थाखाय दिनै जोङो आबादखौ जाफुंहोनो हायाखै जुदि बे आबादाव नांगौ बायदि अखा गैयाब्ला नांगौ बायदि इसोरा अखा हाहोआब्ला सान्दुं दुंहोआब्ला बे आबादा मालाबाबो बियो फिथाइ बियो खिलिया मालाबाबो बे माइनिफ्राय जोङो फिथाइ मोननाय नङा माइ बिदांफोरखौ मोननाय नङा फिथाइ सामथाइ जानाय नङा बेफोर गासिबो आफानि थाखायसो इसोरनि अननायनि थाखायसो मानसिनि गोहो बोलोनि थाखाय नङा नाथाय मानसिया मा गावनि दंनायखौ लानानै गोग्गायो गावनि दंनाय गावनि बारि बागान धोन सम्पतिखौ लानानै गोग्गायो मालाबाबो बेबायदि दा खालाम मानोना जुदि इसोरा जोबस्रांहोनो जुदि गोसो जायोब्ला मेगन मेख्रेब गासैयावनो गासैखौबो फोजोबनो हायो बेनिखायनो दाबाव बे आफा इसोरखौ हामबाय होनो थाखाय दाथ' थेंक्स गिभिं डे सफैगासिनो दङ हामबाय होननायनि दिन सफैगासिनो दङ माबायदि मा होनानै नोङो इसोरखौ हामबाय होगोन बेफोर गासैनिबो थाखाय जेब्लानोखि जोङो बेखौ थिनहरजानायनि लिरनाय 14 अध्याय 17 पदआव नायगोन बेयाव बेबायदि बुंदों अब्लाबो बियो गाहाम खामानिफोरखौ नोंसोरनि लागै मावनानै गावखौ दं होननानै नोंसोरनो फोरमान होदों बियो नख्रांनिफ्राय अखा हाहोदों आरो सम बादि आबादफोर मोनहोदों बियो जानाय लोंनाय मुवाफोर होनानै नोंसोरनि गोसोखौ खुसि जाहोदों नख्रांनिफ्राय अखा हाहोनानै समबादि आबाद मोनहोनानै समबादि बार मोनहोनानै समबादि सान्दुं दुंहोनानै आबादफोरखौ होदों समबादि दिनै जोंनो जानायफोरखौ होनानै जोंखौ गोजोन होदों जोंखौ मोजाङै लाखिदों होननानै बुंदों बे इसोरखौ नोङो मा होननानै हामबाय होनगोन दिनै बोसोरसे मानि सम इसोरा जोंखौ दैदेनबाय 365 दिन नंगौ दिनै इसोरा जोंखौ दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो सैनांनायनि गेजेरजोंब्लाबो
जोंखौ नेनानै लाबोबाय, बेंनानै लाबोबाय। बे 365 दिन 365 days, बे 12 मास 8,760 hours, 5,25,600 minutes, 3,15,36,000 seconds. Every day, अरायबो अरायसम आफा इसोरा दिनै जोंजों दङ, जोंखौ नेगासिनो, बेंगासिनो। जोंनि मावनायावनो होन, जोंनि जानाय लोंनायावनो होन, जों जेरावखि थाङा मानो, जेखि खामानि, जेखि आबादखौनो मावा मानो, इसोरा जोंखौ मोजां देहा होदों, नायदों, बेंदों। बे आफाखौ नों माबायदि हामबाय होनगोन दिनै? मा होननानै नों हामबाय होनो बे इसोरखौ? थेंक्स गिभिं डेयाव, बे हामबाय होननाय दिनाव, बे हामबाय होननाय सानाव जों माबा मोनसे नङा माबा मोनसे मुवा लानानै थाङो। नाथाय मानि थाखाय? मा आफा इसोरनो, बे इसोरनो बेबायदि नांगौथि, बेबायदि गोनांथि मा जादों जेनेबा? मा बेहा गैया नामा? नाथाय बेखौ बुजिनांगौआ दिनै जोंसो। इसोरादि जोंनो होदों आरो हामबाय होननानै जोङो बेनो होनो नांगौ, बेखौ जोङो बाख्नायनो नांगौ। बिनि जोंखौ बेबायदि दैदेननायनि थाखाय, बेबायदि जोंनो होनायनि थाखाय जों बेखौ मिथिनो नांगौ। बिनिखायनो जोङो आखाइ फोलावनो नांगौ। जेब्ला जोङो थोनहरजानायनि लिरनाय 17:24 पदआव नायगोन, बेयाव बेबायदि बुंदों, बे इसोरानो संसारखौ आरो बेयाव दंनाय मानिखौ दादों। बिनो सोरगो आरो बुहुमनि फोरबु। बियो मानसिजों लुजानाय मन्दिरफ्राव खामिया। जोङो मावनानै बिनो माबाफोर होनो हाथाव बेबादि बिहा मुंबो नांगौआनो गैया। मानोना बियो गावनो बयनोबो जिउ, हां आरो नांगौ मानिखौ होदों। जिउ, हां आरो नांगौ मानिखौ जों बयनोबो होदों होननानै बुंदों। बेबायदि बिहा नांगौ जेबो गैया। मानोना बे बुहुमखौ दादों। बेयाव जोङो जेखौनोखि नुगासिनो दङ, गासैखौबो बियो सोरजिदों, बानायदों। नाथाय बेखौ जों मिथिनो नांगौ दि मानोना इसोरा जोंनो मा होदों? जिउ होदों। इसोरा जोंनो हां होदों। हां लायाबाथ' रावबो मानसियानो गोथाङै थायाना, गासैबो थैनानै थांगोन। हां होदों जोंनो, जिउ होदों, जोंखौ फोथांनानै लाखिदों। बे इसोरखौ जों हामबाय होननांगौ। नाथाय माब्रै हामबाय होननांगौ मिथिगौ ना? जों मिथिगौ दि काइन आरो हाबेलनि बिसयखौहाय, बिसोरनि जिउ जारिमिनखौ जेब्ला जोङो नायो, जागायजेननायावहाय बिदिनो जेब्लानोखि हामबाय होननो थाखाय थांदोंमोन ना, काइनाबो गावनि आबादनिफ्राय जेखौनोखि मोनदों बेखौ लानानै थांदोंमोन। हाबेलाबो जाहैबाय गावनि मेन्दा गिबि जाजेननायखौ बियो इसोरनो बुलि सावफुंदोंमोन, बुलि बावदोंमोन, बिनिखौ नाजावदों। नाथाय काइननिखौ, हाबेलनि बिदानिखौ नाजावाखै। बिकज मानोना बियो गेसाव गोफोन गासैखौबो बियो लानानै थांदों। बासिनानै मोजां मानिखौ न'आव दोननानै गाज्रि मानिखौ बियो बुलि सावफुंहैदोंमोन। आरो जायनि जाहोनाव फोरबुआ बे काइननि बुलि सावनायखौ लानानै खुसि जायाखै आरो नाजावाखै। नाथाय हाबेलनिखौहाय बियो नाजावदों, खुसि जादों। मानोना बियो साबसिनखौ, मोजांसिनखौ, गिबिखौहाय होदोंमोन। जायनि जाहोनाव बेखौनो मेगन सानानै काइना गावनि फंबाय हाबेलखौहाय सिथारनाया माने जाहैबाय इसोरनो बुलि सावनायाव गावहासो लेथ्राखौ हैबाय, गेसावखौ हैबाय, मोजांखौ होआलासिनो। गोरोन्थियाथ' गावनिसोमोन ना। स' बेनो अनजाग्राफोर, दिनै इसोरा जोंनि गोसोखौ नागिरदों। जेब्लानोखि जोङो नायगोन ना बेखौहाय, रमारिनि लिरनाय 12:1 बेयाव बेबायदि बुंदों, बिनिखायनो बिदा फंबायफोर, इसोरनि गेदेर दयानि थाखायनो आङो नोंसोरखौ खावलायो, गोथां आरो गोथार बुलि बादि गाव गावखौ इसोरनो बावदो। बिनि खामानियाव गावखौ गथायदो आरो बिखौ खुसि खालामदो। नोंसोरनि गुबै सिबिनांगौआ बेनो। बेयाव बुंदों जाहैबाय गोथां आरो गोथार बुलि बादि गाव गावखौ बावदो होननानै बुंदों। इसोरा नोंखौसो नागिरदों। इसोरा नोंखौसो हास्थायदों। माबा मोनसे मुवाखौथ' नोङो हैगोन, नाथाय बे मुवाखौ नोङो इनायजों खामायनायजों हैदों ना नियायै खामायनायजों हैदों, बेसो दै अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर। बिकज दानि दिनाव, दानि जुगाव गाज्रि हाबाफारि मावनानै, इनायजों खामायनानै, सोरखौबा लुथिनानै, सोरखौबा थगायनानै माबा मोनसे दान हैनाय, माबा मोनसे मुवा हैनाय, इसोरा मालाबाबो नाजावा दै, गोसोआव ला। नों जुदि बेखौ सानदोंब्ला आं बिराद बुरजा थाखा हैगोन, बिराद बुरजा माबा हैगोन। आरो बेबायदि गिर्जाफोरबो दङ। सोरबा जुदि लोंग्राबाबो, सोबग्राबाबो ना, थगायग्राबाबो, गाज्रि खामानि मावग्राब्लाबो, बेयो जुदि एसे
नटखौहाय फैसाखौहाय एकदमबारे बुरजा होयोब्ला एकदमबारे मुथासे बुरजा होयोब्ला बेबायदि मानसिया बेबायदि मावनायासो मोजांबाव बेखौसो बाख्नायबावगोन मानोना बे गिर्जायाव बयनिख्रुइ बांसिन थाखा होयो नालाय दान होयो नालाय बेखौबा हले जेबो बुंनाय नङा नाथाय गोसोआव ला इसोरा बेबायदिखौ नाजावा आरो बेबायदि पास्टर बेबायदि लिडाराबो ना बियो मालाबाबो बोर मोननाय नङा मण्डलियाबो मालाबाबो जौगानाय नङा बिनिखायनो गोसोआव ला दिनै नोङो थेंक्स गिभिं देयाव नों जुदि माबा मोनसे मुवा हैनो थाङोब्ला नोंनि बे हैनाय मुवाया नोंनि बे दाना इनायजों खामायनाय ना न्यायजों खामायनाय माजों नोङो आरजिनाय इसोरा बेखौसो नागिरदों मानोना जोंनि गोसोआ मोजांबा जों मोजांखौ मावनानै मोजांखौ साननानै मोजां हाबाफारिनिफ्राय जों हैगोन नाथाय नोंनो जुदि गाज्रिब्ला इसोरा नाजावनाय नङा बेनिखायनो बुंदों बे बाथ्राखौ बुंनाया बेयावहाय रमारियावहाय बेखौ बुंनाय जादों बिदा फंबायफोर इसोरनि गेदेर दयानि थाखायनो आङो नोंसोरखौ खावलायो होननानै बुंदों गोथां आरो गोथार बुलि बादि गाव गावखौ इसोरनो बावदो इसोरनो नाङा नोंनि धोन सम्पति नोंनि थाखा फैसा नोंनि रां रुफा नांगौ इसोरनो नोंखौ नोंनि गोसोखौ जेब्ला जोङो रान्दि हिनजावखौ जुदि नायोब्ला बाइबेलावहाय बेसेबां फैसा होदोंमोन गरनैल'सो फैसा होदोंमोन बियो गोबां मानसिफोरा दान होदों मिथिगौना नायगासिनो जिसुआ जिरायनानै सेलाफोरजों लोगोआव थानानै नाथाय बुंदों बे आइजोआ बे रान्दि आइजोआ बयनिख्रुइ बांसिन बियो दान होदों बयनिख्रुइ बांसिन बेनो होबाय होननानै बुंदों मानि थाखाय मिथिगौना बिकज बेयो गोथार बुलि बायदि गावखौ बावदों बेहा जाहैबाय बेखौ होयोब्ला उनाव जेबो गैला सेक्रिफाइस जेखौनोखि बुङो आरो बे काइन आरो हाबेलखौ नायोब्ला काइना गाज्रिखौ हैदोंमोन हाबेला मोजांखौ हैदोंमोन काइना मोजां मानिखौ न'आव दोननानै बासिनानै दोननानै गेसाव गोफोनखौ बियो बुलि सावफुंहैदोंमोन बेबायदिनो जागोन गेसाव गोसोजों मैला गोसोजों दान होनाय जागोन बेबायदिब्ला बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर दिनैनि बे बोसोरनि गेजेरजों आं बेखौनो खावलायो दाथ' थेंक्स गिभिं दे जासिगोन इसोरखौ हामबाय होननाय दिन दिनै जों गोबां लायो मण्डलिफोरावहाय जोङो बेयावहाय हामबाय होननो थाखाय थांगोन नाथाय माबायदि गोसो लानानै माबायदि साननाय हनायखौ लानानै दिनै बे नङादि हैबाय होबानो जाबाय बे नङा नंगौ होनांगौ आं दान होनाङा बेखौ बुङाखै होनानै हामबाय होननाङा आं बेखौ बुङाखै इसोरा जोंनो होदोंब्ला जोंबो होफिननो रोंनांगोन मिथिबाय नङाब्ला नों सासे लुथिग्रासो इसोरनिफ्राय दिनै जोङो बोर मोनदोंब्ला अननायखौ मोनदोंब्ला जोंबो अननो रोंनांगोन जोंबो हामबाय होननो रोंनांगोन बेसो खोथाया आं नोंसोरखौ होनानै हामबाय होननाङा बेखौ बुङाखै नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों दि नों माबायदि मानसि माबायदि गोसोनि माबायदि साननायनि मानोना बोसोनाव गोथां आरो गोथार बुलि बादि गाव गावखौ बावनो थाखाय थिनदों इसोरा बेखौसो नागिरदों बेखौसो हास्थायदों होननानै बुंदों सफै अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर इसोरा बे बोसोरनि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों आमेन।